माबायदि गुबुन जाथिनि मालाय फैनो हायो नुबाय नों बिसिनियाव बे हिन्जाव ओरैबायदि गाजा दं बे हिन्जावनाव नुबाय नों गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आं फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दा बे समावहाय आं माने बागानावहाय फैदोंमोन आरोना लोगोफोर बागानाव बेरायनायावनो दान्दिसे सम मोननायखाय नैबे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोननि सेरावहाय आपडेट लानो होनानै आं फैबाय आरोना होनो होनानै थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नायनानै बेजोंनो आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नङा होमब्ला लोगोफोर मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोदों थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागोदेरना होलांनाय नोंथांमोना जोबजासिमल' नायलां आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे मोननै भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिग्रोगोन बेनि उनाव फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामगोन गिबि गिबियावनो नोंथांमोना बे मोननै भिडिअनि क्लिपखौ नायनानै बुजिनानै लाग्रो आरोना लोगोफोर थ' जियानो जा बिब्दिब्ला नोंथांमोना नायलांदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांबानो जाबाय बे हिन्जावा नुवाखै हौवा दंखायो बे हिन्जावा माबायदि गुबुन जाथिनि मानसिखौ लाबोनानै माबायदि फुथुलायफैनो हायो नुबाय नों बिसिनियाव नुबाय नुदोंना नोंथांमोना बे हिन्जावा हौवा दंखायो हा गथ'बो दङ नुबायना माबायदि हौवाखौ माबायदि लाबोनानै न'आव रुमाव सोनानै बेबायदि फुथुलायफैनो हायो नुबाय माबायदि आखलनि मानसि बे हिन्जावा नुबाय बे हिन्जावा ओरैबायदि गाजा गावनि फिसायखौ आन्दोआव दोननानै माबायदि गाज्रि खामानि मावखुमाय नुबाय बे हौवाया नागा दे नागा मानसि बियो नुबाय माबायदि आखलनि खालामनो हायो एथ'म दम दं बे हिन्जावनाव नुबाय नों A few moments later. बिथाङा दिनै बे औवा मेवा थौनायखौ बाननो हानायनि थाखाय बे बेदरखौ सिननाय जासिगोन थ' लोगोफोर बेनोमोन आरोना भिडिअआ निसै नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय दायो बिथांमोननि बेफोरबायदि आखल आखुआ माबायदि जालांखो मारै बोरै नङा होमब्ला लोगोफोर माने गावनि हौवा थासेयावबो हौवाया खामानि मावनो बायजोआव ओंखारलांनाय समाव गुबुन सासे हौवाखौ गावनि उन्दुनाय बिसनायावनो फुथुनानै लानाय बेफोरबायदि जाथाया दिनैनि दिनाव मानो थाखाय जानो मोनखो आरोना लोगोफोर हौवा गैयाबा मोनसे आलादा बाथ्रा आरोना लोगोफोर हौवा थासेयावबो हाबा जाखांनानै गथ' थासेयावबो आरोना लोगोफोर बेबो माने बर' मानसि नङा गुबुन हारसा माने नागा मानसि होनना बुंदों आरोना लोगोफोर बिथांमोनाहाय नागा मानसिखौहाय गावनि उन्दुनाय बिसनायावनो ओरैबायदि माबायदि जाहोननि थाखाय बेफोरबायदि फुथुनानै लाखो आरोना लोगोफोर थ' बेथ' जियानो जाबाय आरो बिथां नेक्स्ट मोनसे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोना नुखादों जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर लाइमोन सिख्लाफोरा दे माबायदि सेकेन्ड पेपार होनबा नोंथांमोना गोबाङानो मिथियो आरोना लोगोफोर मिथिया होनाय सुबुङानो गैया दानि जुगावहाय बेफोरबायदि बुस्थुखौहाय नङा होमब्ला बिथांमोना दिनैनि जुगाव ससियेल मिडियायाव गावनि महर मोखांखौ दिन्थिनानै माने बेफोरबायदि आखल आखुखौ दिन्थियो आरोना लोगोफोर गावनि लाइफखौ गावनि केरेक्टारखौ बिथांमोना माने ओरैबायदि खालामनानै लानो सानदों आरोना लोगोफोर मा जाबावगोन आथिखालनि जुगाव थ' जियानो जा लोगोफोर आरो आंलाय माथो बुंबावनो आंनिख्रुइ बांसिन नोंथांमोना मेलेमजिबि गोनांखा आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोना बुजिनो हानाय गोहो गोरा सुबुं दंखायो नङा होमब्ला लोगोफोर आरो आं बिनिख्रुइ बांद्राय बुंनानै भिडिअखौहाय फोलावनो सानाखै नोंथांमोनाबो बरिं मोना नायनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव जुदि नोंथांमोननि सेराव बे भिडिअखौ आं लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनावबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय